जिरायगासिनो दं दासिम आदाया दा आदाया 85 बोसोरनि बारबायसो थेवबो बे बैसोआव दिनै धोरोमनि गांनाय बेखौ लानानै दिनै जिरायगासिनो दं आरो आंनि देंखोनि मेथाइ खोनासंनो लुबैदों आदाया जाखि जाया आं खननानै खिन्थानोसै आदाया माबाफोर गोरोन्थि जाया निमाहा होदो आरो आं बे मेथाइखौ आदाया बुंदों बर' हारिनि गिबि पिस मास्टार भइसआव खननाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि देंखोखौ खोनासंनो लुबैदों आदाया दा ओंखायनो बे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि देंखो आरजजों लोगोसे हनै सानजाहा सोरां साना फैगौ बे दोंनै मेथाइखौ आं आदानो खोनासंहोनो थाखाय नाजादों गोरोन्थि जायोब्ला निमाहा हो गिबियाव आङो हारिनि थाखाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ इसोरनि खाथियाव माब्रै आरज गाबदोंमोन बिनि रेकर्डिंनि मेथाइ बेखौ आं गोसोआव लानानै खननो नागिरदों सोरजिगिरि देहागिरि जिउनिगिरि मा लानानै माजों बरायबावनो दिनै मावरिया अनसायनायखौ सोलिनानै गोरबोनि मोदै खुगानि खौदै गानहोयो आंगिरि माला सुनानै नोंनि मोनहायै गोदोनायाव बर' फिसाफोरनि निदान दिनाव लानानै फोजालांदो होलांदो जाखांनायबो लानानै फोजालांदो गोदोनाय उन्दुलांनाय जावलिया जाथिखौ एंगार जानाय कसारी बर' हारिखौ फाहामनांगोन फाहामनांगोन